हाय एवरीवन दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट टपिकनि सायावहाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। दा नोंथांमोना बयबो क'क्राझारनि कारिगाव मालथिं र'डआव जोंनि बर' हारिनि सासे सुबुंखौ खास्रि बिस्रि बुथारनाय बेजों लोगोसेनो सानै सुबुंखौ गोब्राबै जोखोम खालामनाय जाथायखौ नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय जानांगौ। बे जाथायनि उनावहाय माबायदि दुंहाव थासारिया सोमजिखो नोंथांमोना बेखौ बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों मोनथिखाबाय जानांगौ। आं बेनि सोमोन्दैबो आंनि प्रिभियास भिडिअआवहाय नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै सावरायखांबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला आंनि प्रिभियास भिडिअआव थांनानै नायनो हागोन। दा नोंथांमोना बयबो जोंनि बर' हारिनि सासे सुबुंखौ सावथाल हारिनि सुबुंफोरा इनाय अनागारियै जायगायावनो बुथारनाय आरो बेजों लोगोसेनो सानै सुबुंखौ गोब्राबै जोखोम खालामनाय जाथायखौ बयबो नुखाबाय एबा खोनाखाबाय। बे जाथाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय क'क्राझारनि कारिगावआव सोमजिनाय दुंहाव थासारिनि उनावहाय जोंनि बिटिसि सरकार आरो जोंनि माहारियारि आफादफोरा माबायदि थांखि लादों, बेजों लोगोसेनो ससियेल मिडियायावहाय बड'लेण्ड हेमब्रम, नोंथांमोना बे बिथांखौ सिनायखायो जानांगौ। बे बिथाङा सावथाल हारिनि सासे सुबुं आरो बिथाङा गावनि बड'लेण्ड हेमब्रम फेसबुक पेजावहाय बर' रावजोंहाय भिडिअ बानायो। दा बेनि मोनसे फुराना भिडिअआ ससियेल मिडियानि गेजेराव गोसारगासिनो दं एबा जोंनि बर' हारिनिनो माखासे निउस प्लेटफर्मफोराव गोसारगासिनो दङ। बेनि सोमोन्दैबा नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो सावथाल हारिनि सुबुंफोरनि गेजेराव गोबां दुंहाव थासारि जाबाय। दा बेजों लोगोसेनो जोंनि बर' हारिनि गोबां सुबुंफोरानो गावबा गावनि न'खौ गारनानै खारनो गोनां जादों। बेजों लोगोसेनो सावथाल हारिनि सुबुंफोराबो गावबा गावनि न'खौ गारनानै खारनो गोनां जादों। बेजों लोगोसेनो जोंनि बर' गामिनि माखासे न'खरफोरा सावथाल हारिनि सुबुंफोरजों सावनानै सिलिंखार खालामजाबाय। दा बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। दा बेजों लोगोसेनो माखासे सावथाल हारिनि न'खरफोराबो बर'फोरजों सावनानै होजाबाय। दा मोननैबो हारिनि गेजेराव गोबां आलाय सिलाय थासारिया जानानै दङ। दा बेवहाय जों गुबुन हारिनिखौ बुंनो थाङा, आं बेवहाय जोंनि बर' हारिखौनो बुंनो सानगोन। दा जोंनि बर' हारिनि गेजेरावनो गोबां आलाय सिलायै गावबा गावनि न'खौ गारनानै खारनो गोनां जादों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। दा बेखौ लानानै जोंनि माहारियारि आफाद आरो बिटिसि सरकारा मा थांखि लादों एबा मा राहा लादों, दा बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझारनि कारिगावआव दुंहाव थासारि सोमजिनायनि उनावहाय दुखुथिया न'खरनि जानानै आसाम सरकारनिसिम क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनारनि गेजेरजों मोनसे मेम'रेन्डाम साबमिट खालामदों। दा बे मेम'रेन्डाम साबमिट खालामनायाव माखौ लानानै दाबि दैखांनाय जादों बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बे दाबिखौनो लानानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनारनि गेजेरजों आसाम सरकारनिसिम बे मोनसे मेम'रेन्डामखौनो साबमिट खालामदों। बे मेम'रेन्डाम साबमिट खालामनायाव नैबेफोर दाबिखौनो लानानै साबमिट खालामनाय जादोंमोन। बेवहायनो दङ, बे जाथायाव जिउ खोमानांनाय सिखना राजा बिस्नित ब्रह्म बिथाङा थार बिजिरनाय मोननांगौ आरो बे जाथायखौ खालामनाय दायनिगिरिफोरा गोख्रोङै साजा मोननांगौ। बेजों लोगोसेनो सिखना राजा बिस्नित ब्रह्म बिथांनि न'खरनो 20 लाख रां कम्पेनसेसन होनांगौ आरो बेजों लोगोसेनो जिउ खोमानांनाय बिथांनि बिसिनो गभर्नमेन्ट जब होनांगौ। बेजों लोगोसेनो गोब्राबै जोखोम जानाय प्रभात ब्रह्म आरो जागिराज ब्रह्मनो मोजाङै ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय साफायाव 2 लाख राङै होनांगौ होननानै बैफोर माखासे दाबिखौ लानानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनारनि गेजेरजों आसाम सरकारनिसिम मोनसे मेम'रेन्डाम साबमिट खालामनाय जायो। बेजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा रिलिफ केम्पआव थानांनाय दुखुथिया बर' न'खर आरो बेजों लोगोसेनो सान्थालि न'खरफोरा थानांनाय रिलिफ केम्पआव थांनानै नायगिदिंहैनायजों लोगोसे रायजो राजाफोरजों गुवारै सावरायलायनाय जायो। दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना बड'लेण्ड हेमब्रम, जाय बिथाङा गावनि फेसबुक पेजावहाय बर' रावजोंहाय भिडिअ बानायो, नोंथांमोना बेनि मोनसे फुराना भिडिअआ ससियेल मिडियायाव गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। माखासे खौरां बिजोङावबो बिथांनि फुराना भिडिअआ गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेराव नुखादों जानांगौ। बड'लेण्ड हेमब्रम बिथाङा बोरला लानानै गावसोरनि सान्थालि रावजों भिडिअ बानायनायखौ बयबो नुखाबाय जानांगौ। दा बिथांनि बेबायदि फुराना भिडिअआ बेबायदि दुंहाव थासारिनि समाव गोसारबाय थानायखौ लानानै बड'लेण्ड हेमब्रम बिथाङा बे फुराना भिडिअ गोसारनायनि सायावहाय क्लियारिफिकेसन होदों। नोंथांमोना बेनि ससे भिडिअ क्लिपखौ मोजाङै गोसो होनानै खोनासंब्लानो जाबाय। हेल' रायजो राजा नोंथांमोन, दा बावैसो आङो मोनसे आंनिनो भिडिअखौ माने ससियेल मिडियायाव बिराद माने गोसारदों। थ' बेनिखायनो आङो बेखौ क्लेरिफिकेसन लाबोनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। आङो नोंथांमोनखौ देखायगोन कि भिडिअखौ आं माला आपल'ड खालामदोंमोन। नै बेनो जादों आंनि गुलाबसान हेमब्रम पेजआ, बेवहाय सानथालियाव हगारो आङो। ओमफ्राय नै बे नायदो, बे बोरला थिरनि बे भिडिअखौ नायदो। आमदों सान्ताल
नै बिनि कमेन्ट्सआव नायोबा बेवहाय नायदो 29 weeks ago नुबाय दा नै नायदो बिखौ नायदो 29 weeks ago ओमफ्राय बेवहाय आङो बिखौसो बुंदोंमोन कि जोङो सान्थाल हारिया माने बोरला थिरफोरखौ बाद होनांगौ दानि जुगाव जोङो कलम कागजफोरखौसो बिखौसो आखायाव हमनांगौ बिखौसो बे होननानैसो आङो भिडिअखौ हगारदोंमोन थ' बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोननाव आङो खावलायो ओमफ्राय जाय निउस चेनेलफोराबो बेफोरखौ हगारदों भिडिअ हगारनो नाङा मानोना दायो बिदि दावराव समाव आरो बेबायदि माने अराव आरो बिदिनो थाव लुनाय बायदिसो जादों थ' बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायो आङो बिदि गाज्रि जेबो बुङाखै ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोङो आंनि फ्रेन्ड सार्केलनि गेजेराव जोंहा बिदि साननाय जेबो गैया जोङो अरायबो माने सिगांनिफ्रायनो बर'जों एखेलगे जोङो बिदिनो थाबोगासिनो ओमफ्राय आरो बिदिनो एखेलगे थाबायलांगोन थ' बेनिखायनो रायजो नोंथांमोननाव खावलायो कि बिदि गाज्रि साननाङा आरो बेबायदि गरम समाव जोङो गावजों गाव अनलायनांगौ थ' बेनोसै आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय बड'लेण्ड हेमब्रम बिथाङा गावनि भिडिअआव माबायदि क्लियारिफिकेसन होगो दा जोबथारनायाव आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौनो फोरमायनो सानदों दा क'क्राझारनि कारिगावआव बर' आरो सान्थालिनि गेजेराव जानाय दुंहाव थासारिनि उनावहाय गोबां बर' सुबुं आरो सान्थालि सुबुंफोरानो गावबा गावनि न'खौ गारनानै रिलिफ केम्पआव थाहैनो गोनां जादों दा बैसोर दुखुथिया रायजो राजाफोरा रिलिफ केम्पआव थाहैनायखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा नायगिदिंनायनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायनानै होदों दा नोंथांमोननि सिगाङावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा रिलिफ केम्पआव हाबनानै मा बाथ्रा फोरमायदों बेनि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनानै होनि नोंथांमोना गोसो होनानै खोनासंलांब्लानो जाबाय। जायफोरहा न' बां सावजायाखै जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव माखासे मानसिया उफाय गैया बे जाखायो ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ थेवब्लाबो जिहेथु मोनसे परिबेस जाबाय बर'आबो बहाबा खारना थाहैनांबाय आदिबासियाबो बहाबा खारना थाहैनांबाय जायफोर न' सावजायाखै बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा गामसा जेखि जाया नङा होमबा गस्ला लंपेन्टबो थाबोबाय नङा होमबा जि जोमबो हयथ' नस्थ' जाबाय ओंखाम संजानो थोरसि लथा गैला बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो थाहैहोनांगौ बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा बेखौ प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा दिसपुरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन बिसोरखौ जानदाब गारहैगोन बे पुलिसनि खामानि बियो दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो पुलिसफ्रा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन थांना थाहैनो हायो दे माखौ जागोन सौथाया बहा बोरो नङा होमबा दा बेफोर सोंनाय जायो ओंखायनो प्रश्न जायो ओंखायनो जोङो आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट दख'नायानो जा ब्लेंकेटानो जा गथ' गथायफोरनि गस्ला सुइटार मायानो जा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै थाबनो होनांगौ आरो जिहेतु सावरायनाय बिथिङाव आदिबासिबो दंमोन राजबंसिबो दंमोन बा बेंगलिफोरबो दं बर'फोरबो दं ज' ज' जाजाय जों मिटिं जादोंमोन नालाय दा जेबो जाला आदिबासिफोरनि सिगाङावबो जों बुंना फैबाय दा बर'फोरनावबो जों हाबबाय हथ'थे नोंसोरो बै न'आव थांनानै थाहैनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाफिना जि जोमनिफ्राय आरम्भ खालामनानै गाननाय जोमनायनिफ्राय आरम्भ खालामनानै ओंखाम संजानायनिफ्राय आरम्भ खालामनानै बेखौ जोङो दा थाबैनो बेबस्था खालामनानै होगोन होननानै आङो खोथा होदों आरो दायथ' बाय इमिडियेट लेट खालामनाङा जोंनि मानसिफ्रा लाइटबो नांगौ सार खोमसियो लाइटबो नांगौ खोमसियो लाइटआ आंना मा नै खुनुरुखुम सार मैदेरखौ लिंहर जायोसो खोमसियो कारेन्ट थाबा मैदेर फैयो मेथाइआव माथो खमलाबाया मेथाइआनो माथो बिराद मोजां मारै होनामोनलाय मैदेरखौ मैदेर फैयो आं गियो ना बोरैबा हादानाव मैदेर फैयो बेफोरखौ खोनासंना थाथ' र' दा
नोंथांमोना बयबो खोनाखाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा रिलिफ केम्पआव थांनानै रायजो राजाफोरजों मा बाथ्रा सावरायहैदों। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।